बादुला बादुलिफोरनि मोननैसो नेरसोन बिसोरो बिराद उन्दुनो ओंखारो ओमफ्राय ओंखामखौबो बिराद उखैयो मिथिबायना ओमफ्राय दुनियानि गासैबो मोजां खामानिखौ गाज्रिसो नुजोबो बेफोरनो जाबाय बादुला आरो बादुलिफोरनि नेरसोन खामानि मावनो थिनबा खर' सानाय खामानि मावनो थिनबा उदै सानाय खर' गिदिंनाय बेफोरनो जाहैबाय बादुला बादुलिफोरनि गुबै सिनायथि आंखौसो होनबाय नामा जावनानै माबा मोनसे मोजां बाथ्रा बुंबाथाय उल्था बुजिनायफोरानो जाहैबाय बादुला बादुलिफोरनि गियान माबा मोनसे मोजां बाथ्रा बुंबाथाय गाज्रिसो खोनायो बिसोरनो जाहैबाय बादुला बादुलिफोरनि खोमा नंनायनि नङैनि बाहाना नागिरबाय थानायानो जाहैबाय बादुला बादुलिफोरनि गुबै नेरसोन आंखौसो जावनानै बुंदों नामाब्रा आंखौसो बुंदों नामाफा आं बादुला नङाथ' बादुला बादुलि मानसिफोरा गावसोरखौ मालाबाबो बादुला होननानै साना बेनो जाहैबाय बादुला बादुलिफोरनि गेदेरसिन सिनायथि माबा मोनसे बुंबाथाय माबा मोनसे थिनबाथाय बिमाखौ नागिरफ्लानाय बेनो जाहैबाय बादुला बादुलिफोरनि आरोबाव मोनसे